खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 सेप्तेम्बर 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि बेरामाव एबा लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआव टेनसना बांगोन। सोरजोंबा गाज्रि मोनजागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। न'खराव एना एनि जानायनि सम्भाबना दङ। गुबुनखौ फोथायनो गोब्राब मोनगोन। लाइमोनफोरा बिमा बिफानि अननाय मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला जोबोद मोजां एबा दावबायहैयोब्ला मोजाङै जाफुंसारगोन। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया जोबोर मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। नाथाय गोब्राबै नाजाथाबनांगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। नाङा फाङा गोरोन्थि मावफ्लांनानै उन दाहायाव गोग्लैनांगोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो मान मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोआ साननो रोंस्लाबैयाव एबा सोलोनि आंखालाव गोबां खहा जानांनो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। खहा जागोन। गोसोनि साननाया देबर नांगोन। न'खराव गोजोनै थागोन। गोसोआ जोबोर आला खाला जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि।
दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा गोब्राब मावनांगोन देहाया मोजां थानाय नङा गगा बायदि रोखोमनि बेरामाव गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नायजागोन गोसोआव मोजां साननाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन सोरबा गोजाम लोगोखौ गोबाव समनि उनाव लोगो मोननानै गोसोखौ जोबोर रंजानाय मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सोरनिबा मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ जोबोर गोग्गानाय मोनगोन सोरबा लोगोआ नाथाय बबेबा खामानियाव हेंथा होनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोनगोन गोसोआ जोबोर बोलो बांगोन पजिटिभ एनार्जिनि मोजां गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा गावबा गावनि फरायाव गोसो दुंगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव एना एनि फैनो हागौ गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ उरां फारां मोनगोन सोरनिबा बोसोन लानांगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन
सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले-बेजे मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानायनि सम्भाबना दङ। न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन। जेबो गोदान खामानिखौ दिनै जागायथ'यैआनो गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरिखिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729।